लोगोफोर आथिखालाव बयजोंबो सिनायजानाय मानसिफोरा भाइरेल जागासिनो थानायखौ नुनो मोनदों। नों आं जोबोर साधारन मानसिनि भाइरेलखौथ' बादान दोन नङा होमबा? नों आं साधारन मानसिनि भाइरेलखौथ' बादान दोन, नाथाय आथिखालाव सोर भाइरेल जादों? हाग्रामा महिलारि साराव भाइरेल जादों आरो बि मैखोम बिथाङा गाहाय सुजुगिरि बड'लेण्ड रादाब। भुलबो जानो हागौ आंनिया, आं एसेबां मोजाङै मिथिया। जायखिजाया बि मैखोम बयबो सिनाय बिथांखौ। स' बिथाङा सासे आइजोजों माने भाइरेल जागासिनो थादों आरो बदनाम जागासिनो थादों, ससियेल मिडियायाव बदनाम जागासिनो थादों। आरो बे जि भाइरेल बेयो स्टप जानो नागिराखै, बांलांगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों। आरो बिनि साइड इफेक्ट हिसाबै गोबां मानसिया गोबां बाथ्रा बुंदों, गोबांनो गोबां रिएक्सन होदों। आरो बेल' नङा, बिथांखौ मोनसे संगठननिफ्रायबो एरख'नायनि मोनसे जोङो नुनो मोन्दों। मोनसे माने फेसबुकाव मोनसे आपल'ड नुनो मोन्दों, नोंथांमोना स्क्रिनाव नुदों जानांगौ। बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन बेनि मोनसे बिबानाव दंमोन बिथांखौ बेनिफ्राय एरख'नाय जादों बेबायदि मिथिनो मोन्दों। जाबायदि भाइरेल रेकर्डिं जादों बै भाइरेल रेकर्डिंनिफ्राय सालिजारि नायनानै बे आफादा बिखौ बिबाननिफ्राय बोख्लायदों। बेखौ नोंथांमोना नुजोब्बाय, आंबो स्क्रिनाव होदों। गमामायैनो बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि बिथांनि जोबोर गाज्रि दिन होननानै बुंगोन। सासे आइजो, बे आइजोखौथ' आं नोंथांमोननो पिक्साराव होलिया, बि रेकर्डिं बायदिसिना गोबां होआ। जायखिजाया माने भाइरेला ओरैबायदि कमन आथिखालाव नायदे, आं मोनसे बाथ्रासो बुंनो नागिरदों बेवहाय। भाइरेला जायखिजाया समावनो जायबो जानो हागौ। भाइरेला जायखिजाया मानसियानो जानो हागौ, सोरबा दाय मावनानै जानो हागौ, सोरबा दाय मावालासिनो जानो हागौ, सोरबा खालामनो हागौ। बे जि भाइरेल बेखौथ' ओरैबायदि नांदों, खालामनाय बायदि नांदों। आरो बेवहाय जाय क्लेरिफिकेसन होफैदों, जायजों भाइरेल जादों, जायनि कल रेकर्डिं भाइरेल जादों, जायनि नांलायनाय बेबायदि भाइरेल जादों, बेवहायथ' ओरैबायदि नांदों माने बिबो बिखौ गियाखै, बिबो बिखौ गियाखै। आरो बे भाइरेला मानि सायाव? रां जाख्ल'नायनि सायाव। डेट मिन्स बि मैखोमनिफ्राय माखासे रां जादों बा इउज खालामदों। बिथाङा भइस रेकर्डिंआव, कल रेकर्डिंआव नुनो मोन्दों माने इउज खालामबाय होनना बुंदों, गावखौ बाहायबाय, गावनिफ्राय रां बोख्ल'नानै दखान होबाय, गारि मटर बायबाय, बेबायदि टाइपनि गोबां एलिगेसन बिनि सायाव दं। बेनिफ्राय नोंथांमोना मा सानो? स' जायखिजाया मानसियानो जुदि भाइरेल जानाय बा दिनै बिथाङाबो जुदि बेबायदि भाइरेल जानो हायोबा, दिनै जुदि एरख'जालायनाय कन्डिसनाव थाङोबा, बै जि बड'लेण्ड रादाब बिनि अबस्थाया मा जागोन नङा होमबा? जाखांफुनाय मोनसे खौरां बिजोंमोन बर'नि, नाथाय बिनि जि गुबै मानसिफोरानो बेबायदि जायोबा मा जागोन नङा होमबा जोंनि समाजा? स' गोबां मानसिया गोबां रिएक्सन होदों, बेवहाय बुंनो गोनां जेबो गैया। गोरोन्थिया बयबो मानसियानो जायो, गोरोन्थिखौ खालामो बहुत मानसियानो। नाथाय बेबायदि भाइरेल जानाय कन्डिसनाव लागै जानांगौ बिथांमोनफोराबो बेबायदि भाइरेल खालामनो हानाय नङामोन, गावनो खालामना लानाय बायदिखौ आं नुनो मोन्दों। स' गाव भाइरेल जानायखौ मा बुंनो, बेवहाय बुंनो गोनां जेबो गैया। दिस इज पार्सनेल मेटार। स' बेवहाय गोबां मानसिया गोबां रोखोमनि रिएक्सन होदों, नाथाय बे रिएक्सना जेबो खामानियाव फैनाय नङा, मानोना बिसोर गावनो भाइरेल खालामना लानाय बायदि जानायखौ आं नुनो मोन्दों। आरो बेवहाय मोनसे कुइसन क्रिएट जादों जे बि मैखोमनि माने आखल आखुनि सायाव माखासे कुइसन क्रिएट खालामबाय थादों मानसिफोरा। गमामायैनो इसिंनि बाथ्राखौथ' रावबो मिथिया, बै आइजोआ फैनाय क्लेरिफिकेसन होदों, बिनि बाथ्राया बेसेबां सैथो जों मिथिया। नाथाय मोनसे बाथ्राखौ नुदों, बिथाङा दासिम जेबो रिएक्सन होफैयाखै बा मिडियायाव फैनानै जेबो बाथ्रा बुङाखै। होगोन ना मिथिया, मा बुंफैगोन बेखौ समा खिन्थागोन। जोबोद थाबैनो बिथाङाबो रिएक्सन होगोन जानांगौ। स' बिदिब्ला नोंथांमोनखौ आरो मा बुंबावनो नङा होमबा? भाइरेला नोंथाङाबो जानो हागौ, आंबो जानो हागौ नङा होमबा? जुदि दाय मावदोंबा सबबो जानो हागौ। भाइरेलनि जेबो लिमिट गैया। माब्लाबा जेबो दाय मावै मानसियाबो भाइरेल जायो, दरकार भाइरेल जायो, सोरबा खालामनानै लायो। आरो आथिखालावथ' ओरैबायदि मानसिबो नुजाबाय, जों ससियेल मिडिया नुदों, भाइरेल जानो थाखाय खामानि मावो, नाथाय भाइरेलसो जाया। मानो भाइरेल जाया जों बिदि आरो, खिन्थु भाइरेलानो जाया नङा होमबा? जोबोर बायदिसिना दिन्थियो, नाथाय भाइरेलानो जाया। सबबो आथिखालाव मा मुंदांखा जानो, मिथिजानाय जानो लुबैयो। मानोना मानसिफ्रा मा साननैसोनि उनावनो बेफोरखौ बावगारजोबलाङो। बेफोरखौ गोसोआव थाबाय थाया, आरो गोसोआव थानाया जोंनि कर्तब्यबो नङा। स' मानसिया भुल मावो, बै भुलखौ जोङो समजों लोगोसे बावगारनांगोन, निमाहा नांगोन, बेनो नियम। स' बिथांमोननि बेलायाव बुंनो थांबा जेबो जायाखै होननानै आं बुंगोन, माने बहुत सिम्पल केस होयो। नाथाय जोंनि जि मिडिया बेसो बेखौ जोबोर हाइलाइट खालामदों, बेखौ बुंगोन आरो। बिथां सानैनि गेजेराव बुंनो थांबा जेबो जाथायानो जायाखै, जेबो घटनायानो नङा। बेयो पार्सनेल मेटार, बिसोरनि फेमिलिनि मेटार, बिसोरनि हौवानि गेजेराव जि नांलायनाय खमलायनाय जादों, बेफोर बाथ्राया फैदों बेवहाय, बेथ' हौवा हिनजावनि मेटार। आरो बै जाय आइजो एक्सटार्नेल एफेयार्स जि सोलिदों बै आइजोजों, बेफोरबो एकदम पार्सनेल मेटार, जेबो मेटारानो नङा बुंनो थांबा बियो। दा बेखौ लानानै माने जोङो कन्टेन्ट क्रिएट खालामगासिनो थानायखौ जों नुनो मोनो, बेनिखायनो आंबो रिएक्सन होबाय। नाथाय बाथ्राया बहुत सिम्पल आंनि नोजोराव, बेयो जेबो नङा। जानो हागौ बे रां जाख्ल'दों, बेयो बिनिखौ लांदों, बेबायदि आरो। स' जियानो जाया मानो बेयो पार्सनेल मेटार, बिनि सायाव बुंनो गोनां जेबो गैया जोंहा। आरो
आं बेखौनो बुंगोन भाइरेल होननाय बिथिङा जायखिजाया समाव सोर बोरै भाइरेल जागोन बेखौ बुंनाया बेनिखायनो अरायबो हुसियार थानाया मोजां लोगोफोर जुदि नोंथाङा हुसियार थायाबा माब्लाबा नोंथाङा बेबायदि जानो हागौ सोरजोंबा नांलायनायाबो भाइरेल जायोबा नों आंनिफ्राय रां लांबाय होननायाबो भाइरेल जायोबा नों आंनिफ्राय 40 लाख जाख्ल'बाय होननायाबो भाइरेल जायोबा स' बेयो मा मेटार नङा होमबा स' बेखौ लानानै गोबांनि केरेक्टाराव आसि दिन्थिनो नागिरदों नाथाय केरेक्टारनि बाथ्राखौ बे कलि जुगाव केरेक्टारनि जुदि बाथ्रा बुङोबा सबबो कुइसन खालामथावनायानो जागोन नङा होमबा सोर साबेसेनि केरेक्टाराव सोरबा हमना ला बेबायदि मेटाराव गैया सोरबा बिराद रां जाग्रा दं सोरबा माने बेसेबा माने बादुलि दं लेजि दं सोरबा माने हाबि जाबि खुगाव जि फैयोखौनो बुङो सोरबा गाज्रि लेंगुवेज बुंनानै भिडिअ बानायो स' केरेक्टारनि बाथ्रा बुंनो थाङोबा सोरबा माने पलिटिकेल एंगेलाव बाथ्रा बुङो सोरखौबा डाउन खालामनो थाखाय बायदिसिना बाथ्रा बुङो जाबायदि हाग्रामा महिलारिनि भाइरेल दिहुनदों नङा होमबा स' बेबायदि बायदि रोखोमनि मा जानो हागौ केरेक्टारखौ बुंनो थाङोबा सबबो गिदिं थांनानै फ्राय एखेयानो आरो जुगानो बेनोबा नङा होमबा स' बेबायदि बुंबाय आङो बेवहाय जेबो जोंहा रिएक्सन होनो गोनां गैया बुंनो थाङोबा आं बेबायदि बुंगोन नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय स' बाखिया नोंथांमोननि जियानो जाया नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना जेसेबां हायो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामनानै हो अल बेल आइकनखौ थुनो बावगारनाङा नोंथांमोना भिडिअखौथ' नायो नाथाय गोबाङानो बै साधारन माने साबस्क्राइब बाटनखौ थुनो खस्थ' मोनो आरो नोंथांमोना जेसेबां हायो बेखौ थु आरो नोंथांमोना शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम थेंक इउ